दीदी उठो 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 मम्मा एकदम मजा से सोया देखो तो ये तुलंग नहीं इसका जा है दीदी उसका सांस ले रहा है तो देखो ये लड़की है कोई शादीशुदा है ये लड़की है ना सुंदर अंदर भी लगाया है हम इसको मदद कर देगा हाँ कपड़ा तो ढक देगा कपड़ा ढक दो सुंदर से ढक दो स' लोगोफोर दाथ' नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै नुखाबाय आरोना दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन दा नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय नैबेनो बर' मिडियाम स्कुल गैया सानदोंनो हागौ आरोना माने आङो अरुणाचल होननानै बुंदों नालाय जोंनि गामिया अरुणाचल खाथियाव होनना बुंनायखाय माने बर' मिडियाम स्कुल दंना गैया होनना सोंहरदों आरोना दङ आरोना जोंनियाव इंलिश मिडियामबो दं बर' मिडियाम आरो आसामिस मिडियाम जि नांगौ गासिबो दङ जास्ट बेयाव अरुणाचल होननानै बुङोबा जास्ट गामि बायदिसो आरोना गामिसो इसिबां टाउनबो नङा नैबेयो दा बेयो जोंनि आसाम गोलैयो आरोना आसाम गोजा बियो नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नुखाबाय दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय आरोना आरो गावआ मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि लामा सामा बेफोरबायदि गोलैसोनानै दङ सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना ओमफ्राय आन्दाजाव फिसा बुस्थु लानानै आरो दागोफोरबो नुदोंना नोंथांमोना होननानै माने भिडिअआव खोनानो मोन्दों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय इन्ट्र' भिडिअखौ नायनानै मिथिखादों आरोना ओमफ्राय दा बियो जोंनि बर' हिन्जाव नङा दै बियो माने जोंनि बर' हारिनि नङा आरोना गुबुन हारिनिसो माने भिडिअआवथ' खोनादों मिया मानसि होननानै बुंनाय खोनादों आरोना थ' आरो गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरै नुबाय दंखायो आरोना उन्दै उन्दै गथ'फोरखौनो रेप खालामनानै बुथारलाबायनाय खोनाबाय दंखायो आरोना आरो दा बेयाव सासे हिन्जाव मानसिया हारसिङै लामायाव जुदि उन्दुनानै थायोबा जुदि गाज्रि मानसिफोर लोगो मोनफ्लाङोबा बेखौ सोर बासायनो आरोना ना नोंथांमोनाथ' मिथिखायो दा हारसिं मानसिखौ गाज्रि मानसिफोर लोगो मोनोब्ला मा खालामो बेखौथ' नोंथांमोनाबो मिथिखायोआनो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो मिथिनानै मोनगोन आरोना मा जानाय आरो बे जाय हिन्जाव उन्दुनानै दङ बिनि बेगफोराव नायनानै नोंथांमोना मिथिगोन आरोना मा मोन्दों बे हिन्जाव मानसिनि बेगाव मा थायो नोंथांमोना मिथिखायो आरोना हिन्जाव मानसिनाव देलायग्राफोराथ' थाखागोनखा ओमफ्राय बिनि सायाव नोंथांमोना नुदों जानो हागौ आथिङाव जे जखम जानाय माने बुजानाय जानो हागौ फिसाइफोरजों बा गावनि हौवाफोरजों बुजानानै बेफोरबायदि जौ लोंनायनि थाखाय बुजानाय बा माबा मोनसे जानो हागौ आरोना बेखौथ' जों बुंनो हाला नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो उठो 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 मम्मा एकदम मजा से सोया देखो तो ये तुलंग नहीं इसका जा है दीदी बहुत ज्यादा गर्म है चलो घर जाएगा अभी रास्ता वो यहाँ पे कौन नहीं कोई सोया है चलो देखो चलो जूम करते हैं हाँ भूत नहीं है ये आदमी है लगता है इंसान है लड़की है ये अरे ये कौन है भाई अरे भाई बैग भी है साथ में उसका चेहरा देखते ही कौन है किसी ने मर जाए क्या उसका सांस ले रहा है तो देखो ये लड़की है कोई शादीशुदा है ये लड़की है ना सुंदर अंदर भी लगाया है हम इसको मदद कर देगा हाँ कपड़ा तो ढक देगा कपड़ा ढक दो सुंदर से ढक दो रो दे ना मैं अरे इसे रात को क्यों सोता है रात में ये रास्ता पे उसके पैर में चोट लगाने के देखो तो चोट लगा है तो चोट लगा है देखो किसी ने मारा नहीं क्या इसको लगता है ऐसा है ओ डर लगता है अभी नॉय बच गया हम बाजार से घर आता रहा तो इतना रात को यहाँ पे सोया है उसका बैग में क्या क्या है चेक कर लेते हैं चलो नहीं देखना है कुछ तो है ना नहीं है पकड़ो तो कैमरा इसका कपड़ा है मेकअप का लड़की लोग का चीज है ये दीदी हिलता है देखो ये हिल गया देखो उसका नेक्स्ट साइड देखता है चलो इधर मोबाइल देखो तो अरे ये कुछ चिप्स है ये उसके पास है लेडीज पास ये अम्ब्रेला मोबाइल भी है यार शैम्पू और इसमें क्या है देखते हैं इसमें कुछ नहीं है मेकअप अरे यार ये तो देखो तो क्या क्या चीज है यार पैसा होने से कोई उठाई देगा तो पैसा तो नहीं है अभी तो बंद करके इसकी साथ में रख देता है हाँ
चलो चलो वो पुलिस को फोन कर देगा ना क्या पता नहीं क्या करेंगे। देखो तो किसी ने मार के फेंका है क्या ना? ना कोई से रेप कर लिया पैर में भी चोट लगा है इसको। अरे वाह इसलिए रात में लड़की लोग को नहीं घूमना चाहिए एक बार उठा के देखते हैं हाँ तो नहीं जी रास्ते में सोया है देखो मानो पूरा मारे ने फ्लाई जिसने की ना मुद्दू भाई ने निस्ता करा से ए तो मधु काय আছে गन আছে তো বেশি গন আছে ঠিক প্ৰকাৰ না তাতে ঘুমাইছে তো মাইকি মানুহ পৰা মুদ্দু খাই নে এনে ৰাস্তাতে ঘুমাব ক'লেতো নহ'ব দে উঠিবি কি মানুহ আছে অ এইটো মিয়া মানুহ আছে নাগা মানুহটো নহয় নহয় চলো যাম बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोनाथ' आंनि डिस्ट्रिक्टखौ मिन्थिनोबा डिसक्रिपसनाव लिंक होना दोन्दों आरोना बे लिंकआव थांनानै नायबानो जाबाय सोरबाफोर जुदि मिन्थिनो गोसो जादोंबा आरो नैबे बेकग्राउन्डखौ नुनानै माने सासे आदाया आंनाव सोंहरदोंमोन आरोना जोंनि माने बेयाव बर' मिडियाम स्कुल दंना गैया होननानै जोंनियाव माने बर' मिडियाम स्कुल इंलिश मिडियाम आसामिस मिडियाम गासिबो दङ आरोना जास्ट बेखौ अरुणाचल होननानै बुङोसो अरुणाचलबाबो इमान गिदिर अरुणाचल नङा आरोना दायो ओरैनो जों अरुणाचल होननानै बुङो आरोना बे हाजो खाथियाव थानायखाय अरुणाचलनि मानसि नालाय बेखायनो अरुणाचल होननानै बुंबाय आरोना दा नै हाजोनि भिउखौ नायदो अखा हाबाय दङ नालाय नै जोमैजों माबायदि जानानै दङ बिनिफ्राय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैबाय बायदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय हाजो खाथियाव थानायनि मजायानो नै बिदिसो जायो आरोना दानिसो नोंथांमोना हाजोखौ स्रां स्रां नुदोंमोन आरोना ओमफ्राय नै दसेनो अखा हानानै खोबजोब्बाय आरोना हाजोखौ नै नुलानो बिराद फाग्ला आरोना दसेनो अखा दसेनो सान्दुंबो दुङो आरोना हाजो खाथियावबाथाय बुंनाङानो आरोना नै बेनो दसेनो अखा दसेनो सान्दुं